दायो जोङो जोंहानि आयंनाव सोंनोसै दिनै काति बिहु बे काति गासाखौ मानो सावनाय जायो बेनि सोमोन्दै जोङो जोंहानि आयंनाव मिथिना लागोन। थ' जों थांबाय थानि आयंनाव सोंहैनोसै। बिथाङा जाहैबाय जों गामिनिनो जोंहानि खाथिनिनो आयं जायो। बिथांनाव जों सोंना लानोसै माबायदि। बेयो जोंहानि आयं जों गामिनि जायो। दा दिनै जि गासा सावनाय बे गासा सावनायखौ मानि जाहोनाव सावनाय जायो बेनि सोमोन्दै जों मिथिना लानि आयंनिफ्राय। दा आयं दिनै बे गासाखौ मानि थाखाय सावनाय जायो? बे गासाया जोंहा गोदो गोदायनिफ्राय आबौ बा इसोरनि बे मोनसे महिमा। बे महिमाया जाबाय मा, जों बोसोराव खेबसे गोदान काति कङालि बिहु होनना बुङो। कङालि बिहु, काति बिहुखौ कङालि बिहु। बेवहाय जोंहा दिनै गय गोरलै, खलाहार नारें बा अन्य बुस्थु होनांगौमोन आरो थगिफोराव होयो। जोंनि न'खरफोराव बा मन्दिरफोराव नारेंखल, गय गोरलै, दिनैनिफ्राय गय गोरलैखौ जों आराम्भ' खालामनाय जाबाय आरो जानो हासिगोन आरो दिनै जानो हासिगोन। आरो बेनिफ्राय जा माइआबो थरायदों, बेखायनो थरायदों ओंखारनो हमदों। बे टाइमाव जोंनि सुबुं हारिफ्रा बेखौ थारमाने कातिनि दमाहि खालि, काति मासो गोलैबाय नङ, दमाहि आहिननि दमाहि जों बे गासाखौ होनाय। बेनो आरोना गोदोनिफ्राय सोलिबोनाय गोबां गोदोनि माबानिफ्रायनो दाबो लगायनाय जायो आरो ओरैनो आरो गोदोयो ओरै खोनादों आङो, खोनानायसो बाथ्रा नोंना नङा आयं होनबानो जाबाय, जे गोदो बे टाइमाव माने थोआ लोमा जायोमोन होननाय खोनादों माइरं दैरंफोरखौ बे टाइमाव। थोआ लोबिया, थारमाने गोदोनि माबाफोरा, जोंनि आबादफोरा एसे मोजां मावनाया थिग जानाय जायो। मावनायाथ' थैथाब गोदोनि आबै आबौ बा जोंबो एसे मोनबोदों। माने मनथाम बिगासेयाव बबेबा आसु माइफोरा मननैबो मोनामोन। दा आथिखालाव जिथु आगोथिया माइ गायबाय, आइजुं, बायसमुथि, बाहादुर बायदि किसिम माइ गायबाय। दा जोंनिया जुदिबो जों 12 माहदि सलायनांगौ, नैबे खोन्दोसे माइखौ साफायना दोनहैनो हाबानो जोंहा जेबो गैला। थेवबो जों बिगा हायाव 15 मन 12 मन खमैबाबो। बेखायनो जोंहा दा आथिखालाव इसिबां थारमाने फरायनायखौ एसे सुफुंनो हानाय बायदि राहा मोनदों आरो। गोदो जोंफोरबोथ' मथा मथि